छत्तीसगढ़आव रैखाथि सान्थ्रि हान्जानि मोनसे गिदिर अपारेशनाव सा 31 नक्सलिफोरा मोगा-मोगियाव जिउ गोमायो आरो सानै रैखाथि सान्थ्रिफोरा मुंख्लं जायो। सुलुंनि बादिब्ला छत्तीसगढ़नि बिजापुर जिल्लायाव रैखाथि सान्थ्रि हान्जाजों मोगा-मोगि गावलायनायाव सा 31 नक्सलिफोरा जिउ गोमायो। नक्सलिफोरजों बे मोगा-मोगिया हायुङारि पार्क ओनसोलनि सिङाव थानाय हाग्राफोराव जादोंमोन। बस्तर पुलिसआ फोरमायदों दि बे ओनसोलाव नक्सलिफोरखौ नागिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आईजी बस्तर पी सुंदर राजा फोरमायदों दि नक्सलिफोरजों मोगा-मोगि गावलायनायाव साब्रै रैखाथि सान्थ्रिफोराबो गाज्रियै जोखोम जायो आरो बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बिसोरनि गेजेराव सानै रैखाथि सान्थ्रिफोरा फाहामथाय होबाय थानाय समावनो जिउ गोमादों। गुबुन सानै जोखोम जानाय रैखाथि सान्थ्रिफोरनि थासारिया दिदोमै दङ आरो बिसोरखौ साबसिन फाहामथायनि थाखाय गोजौ मिरुआव दैथायहरनाय जादों। आईजी बस्तरा बुंबावदों दि बिजापुर आरो नारायणपुरजों नांजाबनाय महाराष्ट्र सिमाजों नांजाबनाय इन्द्रावती नेशनेल पार्क ओनसोलनि हाग्रायाव रबिबारनि फुङाव मोगा-मोगि गावलायनाय जादोंमोन जेब्ला रैखाथि बिफाननि मोनसे हान्जाया नक्सलिफोरनि बेरेखायै अपारेशन खालामदोंमोन। मोनसे गोजोनथाव खौरां कक्राझार जिल्लानि सिङाव काजिगावआव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमियाव बर' बिजोंनि थाखाय गोदानै 2025-2026 इं मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया जागायबाय। थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननाय जागोन। मुं थिसननाया 10 फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन। रेबगान्थि आरो खाबुफोर थागोन जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु, हस्टेलनि फरायसाफोरखौ थाखो फोरोंगिरियानो जोथोन लायो, गोहैलो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा उफ्रायै जोथोन लानाय जायो, एसएसएलसी आनजादाव 100% उथ्रिसारनाय, कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु, इंराजि आरो हिन्दी राव रायनायनि खाबु, इलेक्टिभ साबजेक्ट जेरै एडभान्स मेथ्स, हिन्दी, हिस्ट्रि, जिअग्राफि बेफोरबायदि बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन। नोंथाङाबो गावनि गथ'खौ मुं थिसननोब्ला 9957951216 एबा 9613400625 एबा 8638520653 मबाइल नम्बराव थोंजों कल खालामनानै सुलाद लाहरनो हागोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमिया पर्बतजरानि ITI साब डिभिजन अफिसनि सेरावनो दङ।